हाय लोगोफोर नै जोंनाव दिनैहाय आलासि फैदों आरो बिराद गिदिर आलासियाबो खामानिसो मावगासिनो नैबे आलासिया नैबे आंहासो माबायदि गाननानै दङ गरमथार नालाय जानला मोनलासो गाननानै दं सासे हनै सिथला सिबगासिनो सिबखांबाय ओइनै सासे जिरायदों फन फैगासिनोहाय फै ओंखाम उखैथारबायदां जि गाज्रिहाय आंखौ बेमारि दिनै सिबावगोन सोरनाव फैदों आथिं सासे आयौ ओंखामखौबो फिन्दि दंबावसो गाबोनसो नुगोन दहायबो जोंबो दाबो गाय नै सोरबा जोगोनारखौ बिदि नुफेरबायना जों खाखानाय नङा थान्दा जुस थान्दा बेलाय मा मेथाइ बियो? बियो मेथाइ खुलै बेखायथ' मा खुलै मेथाइनो मालाय ओमफ्राय बेलाय थान्दा नैबे मा ओंख्रि बोलालाय गोथाव संथारदों दाहां जोंना सिस्टारा जि गोथावै गोमोथार दाउ आथिं नै बबेसिम दंबावथाय नै नैबिसिम ग्रोब दंबावो आरो आइदि फ्रिजआव दोनसै दे मोनबाय बन्द खालामदो नै दा जोङो फ्रिजआव दोनसै दा लोंबावगोन आङो दिनै मादैमोनाव आलासि जानो फैदों आइदि मादैमोनाव आलासि जानो फैदों देनुखा आं मामा आमाइ आइदि दावलां खाथिद्राय दे ओमफ्राय मादैया ओंखाम ओंख्रि संगासिनो दङ मा ओंख्रि ओंख्रिखौ देखायहैनोसै लोगोफोर मा जादों नोंलाय दारि नांलायलायखायो नै जानाया जास्लिथार जोंना बिगाया नै दाल बुदां गोदान नै मा ओंख्रि संदोंथाय नायनोसै एसे नै खोमसिबायहाय कारेन्ट होबा स्रां जायो दावा आथिं जि गोथाव नुखाबाय गेब्लेदों लोगोफोर एसे जि गिदिरखा नै नैबेखौ आं जायो नैबेखौ ओमफ्राय नैबेहाय ओंखाम नैबेहाय दालि ओमफ्रायो बेखौ एवथ'वाखै एवगोनसो नैबे जोगोनारखौबो नै माबायदिखा बेफारिफ्रा संख्रि जादों संख्रि नै संख्रि आंखौ नुवाखै माथो संख्रिखौ संख्रिसो मा संख्रि बेलाय संख्रि नै जादों संख्रि नै ओंखाम बिदि जाबाय दे जाखांबाय दोनदों जानोसै संख्रिखौ खामानि मावलायथारबाय दे सिबना होलांदो नै जोंना ओंख्रि संग्राया आलासि जानो ओंख्रि संफैबाय मा ओंख्रि लोगो
माबासोमोनहाय लोगो भिन्दिसो एवगासिनो आङो लोगो ए माथो खोस्लियाबो सोर माबाखो खोमायानो गैला माथो सोर हाखाना लांखो माबा साराया खोस्लिसो होनलांबाय माबाहाय लोगो सिखाव फैदोंमोन जोंहा न'आव मैया ओमफ्रायो बेखौनो देखाजोबना लांबाय बाल ए बिदिसो जादों होनबा बैलाय मा ओंख्रि दालि नैबेखौनो देखानानै गालांबाय ए थोद जायाहाय नोंसिना माबा बासनफ्रानो बबेबा खोमा गानाय फारनै गाहाम बबेबा खोमा फारसे गानाय दे ओंख्रिखौ बोलादो नायनोसै मा ओंख्रि संफैखो आंबा बेखौ खुनुरुखुमसो बासिनानै लाखिनो हादों ए बे साबसिन जानानै थाबाय जिस्रिजों बोखां नै दालि साराय खोमा गैयियाव दालि दं फारसे खोमा गोनाङाव ओमफ्राय फारनै खोमा गैयियाव भिन्दि जोंना बेलेगसो माबायानो नै बेखौ देखायदों सोरबाफोर बिदि दावाइथिं मोनजाफेरदोंना फेराखै जोंनाव फैबानो मोनजागोन बिदिसो जायो जोंना बेलेग दरनि मानसिसो जों माबा जुनारसो ओरैनो गेब्लेजोब्बाय बेदरानो दे संबाय था जालांथ'लाहाय मालाबा फैफिनसै आं फसन जायासै नोंनि ओंख्रिखौ आं बिदिखौ जाया थादो लोगो सासेया आलासिया सोर नोंलाय माथो सिलाबो सिबो माबो सिबो बोरै जाखो सिबनोबो रोंलायगौ नायदोसो ओंख्रिया सिबबाय थाहाय नै ओंख्रि संगासिनो लोगोफोर जानला मोनलासो जाना दं रानि नै रानियासो भिन्दि एवदोंमोन रानि नै एरफैदों नोंना ओंख्रिया सबजिया गेब्लेगोनहाय थाव नांबावगोन नामा थाव नांबावगोन दाउदैबो दङ बावदोंसो माथो मारै जाखो दाउदैल' होयो गोरखा बेदरबो गैया दाउदैल' होयो जादो दाउदैखौनो दे ओंख्रिया एरद' नै माबाजोब्बाय खामजोब्बाय दालिखौ बोलालाय दालिखौ होनदों आंखौ मा होनदों खामानि मावहैयो लोगोफोर दा आलासियानो फैखा बिसिनाव साखिलाय ओंख्रिया आं साखिनो रोङालै दे एसे एला खोस्लियाव ओमफ्राय सोलास्लिम होनलायलायनाय टेस्टि संख्रि नांबाय मोनबाय बन्द' खालामसै नामा ना जायाखै ओंख्रि दालिया मोनबाय बन्द' खालामसै ने बन्द' खालामसै जाखाबाय दा संख्रिया दाबो सिबखाङाखै नामा सासे बोरै मा जाखो सिब्ला नै आलासिफ्रा ओंखाम जाबाय मालाय बियो नों मोनसे दा नङा आंनि जा बिमा फिसा जमा माबादोंमोन गावस्राजोब्बाय मा ओंख्रि ओमफ्राय बैलाय गोथाव खिथाद' गोथाव नंना नङा गोथाव जादों खोमसि खोमलाव जानांबाय खोमसि होनदों मबाइलाव गोथाव दे जादो आं मोनहागौलाखैनो दैयाबो सिगाङावसो थाबाय आथिं जाबाय नै मालाय बेहा आं नुवाखैनो गोरलै
여기 다리는 누구야? 누구랑 능고 캡탕 가봐야 캡건도 한국 개풀들래. 근데 아부도 스킵 반도 고탕동. 한국 개풀들. 네 나는 제일 하나 없어 같아 김파이 시식하는 시크는 거 그럼 라브데. 도가 좋네 어그지 한국 작은 농가. 한참 작은 거 지금 아이양 boleh geram 이들 마트 주스 boleh nggak kam 마트 주스 boleh nggak 감정라이 그달래 걷어 고탕동. 하이. 시다들 마디 손에 타오나. 김치는 아니잖아 라일리아시니 그래서 바울래랑바이 간 비냐네 가른 뵙신데 가자 아이들 반론 지금 사당한 건 그냥 이실로 흐름 밑에는 가고 있지 않나 하셨나네 의자야, 의자.